हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। बिग आपडेटआ बेनो लास्ट डेट गैला लास्ट डेटआ फैथारसिगौ 7 जुन बेनो जाबाय जोंहा ग्रेड 3 ग्रेड 4 जेरावनोखि 26,000 भेकेन्सिनि दायो एप्लाइ सोलिगासिनो दङ अके दा बिनि लास्ट डेटआ बारायनाय चान्स गैला मानोना दाखालि बारायनानै 7 डेज होखादोंमोन ओंखायनो जायफ्रा दासिमबो एप्लाइ खालामाखै स' नोंथांमोना खालामना ला आरो मोनसे इम्पर्टेन्ट आपडेटआ बेनो नोंथांमोननि पेमेन्टआ दासिमबो साक्सेस जायाखैब्ला रिपेमेन्ट खालाम नङाबा एडमिट मोननाय नङा नोंथांनि सायाव जुदि फिस आनो थाङाखैबा बोरै एग्जाम होनो मोननो बे मोनसे सोंलु कुइसन थ' बेखायनो नोंथांमोनाहाय जायफ्रानोखि नोंथांमोना एडमिट मोना जाजांखिदोंबा नोंथांमोना माबा मोनसे सासपेक्ट जादों स' नोंथांमोनाहाय पेमेन्टआ साक्सेस जायाखैब्ला स' नोंथांमोनाहाय रिपेमेन्ट खालामनाया जोबोर मोजां बेनिफ्राय बे एग्जामा जुलाइ नङाबा आगस्टआव जागोन गोबां कमेन्ट्स खालामदों माब्ला जागोन जुलाइ नङाबा आगस्टआव एग्जाम जागोन अफलाइन एग्जाम जायो नोंथांमोना गाव गावनि डिस्ट्रिक्टआवनो एग्जामखौ होनो मोनगोन आरो लोगोसे नोंथांमोननिया बेयाव नेगेटिभ मार्किं थानाय नङा नाथाय लोगोफोर नोंथांमोना वेमार्सआवहाय एग्जामखौ होनो मोनगोन ग्रेड 4 एक्सट्रा जागोन ग्रेड 3 एक्सट्रा जागोन नोंथांमोना बे लेभेलावहाय एग्जामखौ होनो मोनगोन आरो बिनिफ्राय हेल्थ डिपार्टमेन्टनि एग्जामा माब्ला जागोन गोबां सोंगासिनो दङ आरो मोनसे नटिस फैखादोंमोन जे लोगोफोर एग्जामा जासिगोन दा जों फैग्रोबाय sebaonline.org आव बेयावनो जोंहा 7 जुन जानाय लोगो लोगो लास्ट डेटआ जोबसिगोन आरो 7 जुन जानाय लोगो लोगो HSLC एबा मेट्रिक रिजाल्टआ होसिगोन अके स' नोंथांमोना जायफ्रा HSLC केन्डिडेट 7 जुन जानाय लोगो लोगो बेयावनो रिजाल्टखौ नायनो हागोन बेनिफ्राय जोंहा जाहैबाय दाना ग्रेड 3 ग्रेड 4 जायफ्रा एप्लाइ खालाम सानदों दासिमबो टाइम दङ लास्ट डेटआ 7 जुनसिम दङ स' नोंथांमोना खालामना ला आरो पेमेन्टआ साक्सेस जायाखैब्ला स' बे नोंथांमोननि खोथासै रिपेमेन्ट खालामो खालामा नाथाय खालामाबा एडमिटखौ मोननाय नङा मानोना नोंथांनि एगेन्स्टआव थाङाब्ला बोरै फिस थाङाब्ला एग्जाम होनो मोननो बेनिफ्राय बे क्लिक हियरआव थुनाय लोगो लोगो नोंथांमोना HSLC रिजाल्ट नायनोब्ला फैनानै रिजाल्टस मोनसे मोनदों गोजौआवहाय नोंथांमोना नायनो हागोन आरो बेयावनो जेब्ला रिलिज जागोन रिजाल्टआ बे नोंथांमोना रिजाल्टस मोनसे अप्सन मोनदों बेयाव थुनाय लोगो लोगोनो रिजाल्टखौ नायनो हागोन रिजाल्ट नायनाय लिंक्सआ गोबां थागोन मोननै मोनथाम मोनब्रै थागोन स' नोंथांमोना नायनो हागोन दा लोगोफोर बे डाइरेक्ट रिक्रुटमेन्टआव नोंथांमोनाहाय बेबायदि भेकेन्सि मोनदों जेरावनोखि 26,000नि बारा दङ आरो बेयाव गोबां डिपार्टमेन्टस हाबना दङ गासैबो डिपार्टमेन्टजों जमा जानानै मोनसे बेबायदि 26,000 भेकेन्सि ओंखारदों ओंखायनो बेबायदि नोंथांमोना स्कपखौहाय नोंथांमोना गारनांला बयबो एप्लाइ खालामनाय मोजां स' बेनिफ्राय एग्जामा लकेलावनो जाखागोन आरो लोगोसे मोजां बाथ्राया बेनो बर'जों नोंथांमोना आनजादखौ होनो मोनगोन स' दानिया जोङो DHS आव फैबाय स' नोंथांमोना गोबां एग्जाम होनो गोनां दङ आरो टेक्निकेल लाइनआ थांखांबाय स' टेक्निकेल लाइनआ एग्जाम जाखांबाय आरो काटअफआ हाइ लेभेलाव थांनाय नङा होनना बुंदों मानोना मेक्सिमामा बेवहाय गोरा मोनदों आरो लोगोसे एबसेन्टबो जादोंमोन आरो लोगोसे केन्डिडेट्सआबो बारा गैयामोन आरो बेनिफ्राय लोगोसे ग्रेड 3 आव नन टेक्निकेल एग्जामा माब्ला जागोन बिनि सायाव दासिमबो डेटआ फिक्स जायाखै नाथाय ग्रेड 4 लेभेला डेटआ फिक्स जाबाय ग्रेड 4 लेभेलनि डेटआ जाहैबाय 19 जुनाव अब्ला 19 जुनाव एग्जाम जायोब्ला स' नोंथांमोना एडमिट मोननायनि चान्सआ थायो बेनो जाबाय 6 डेज सिगां बा 5 डेज सिगां जेरै नोंथांमोना 14 नङाबा 15 नोंथांमोना जुनावहाय एडमिट कार्ड मोनगोन आरो जन वाइसआव एग्जाम जागोन नोंथांमोना गाव गावनि लकेलावहाय गोलैनाय नङा स' नोंथांमोना बेखौहाय एडमिट कार्डआव गासैबो डिटेल्सखौनो मोननो हागोन